Hello guys, this is Prakash Nazari नोंथांमोना डिपिएम सेराप चेनेल लोगोफोर आं दहाय फुंनिफ्रायनो भिडिअ बानायनो सानगासिनोमोन बाट हायासै मानो होनबा अखा हादों जोंनि एरियायावहाय दाबो हागासिनो दङ साउन्डआ जुदि खोनादोंब्ला आं निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिग कंग्रेचुलेसन जायफोर मानसिफ्रा नैबे हाई सेकेंडरी एग्जामावहाय पास जाबाय फर्स्ट रैंक सेकेंड रैंक थर्ड रैंक आरो बिनि गेजेरावहाय फर्स्ट डिविजन सेकेंड डिविजन थर्ड डिविजन जायफोर मानसिफ्रा थर्ड डिविजन मोनदों आरो बिनि गेजेराव जायफोर दुखु जाना दं बिथांमोना टेनसन लानो नाङा ओके गोबां सम दंबावो नोंथांमोना गावखौ इमप्रुभ खालामनो थाखाय पार्सेन्टेजआ बे मोनसे लामा नङा जे नोंथाङा जिउआव डेभेलप जानायनि बाट मोनसे खोथायाव बुंनो थाङोबा पार्सेन्टेजआबो बिराद गोनांथि बाट मेन थिंग्सआ मा नों मा सोलोंखो बेसो खोथाया ओके एनिवे जायफोर मानसिफ्रा फेल जादों आं बिथांमोनखौ बुंनो सानो कि बेफोरबायदि रिजाल्ट जायफोर मोननाय बेफोर जोंनि दारैनो जायो जों जुदि गोसो होनानै फरायोब्ला निश्चय जों रिजाल्टखौ मोजां मोनखागोन नेक्स्ट टाइमाव नोंथाङा बेखौ गोसो होबानो जाबाय आरो रिजाल्टखौ मोजां मोनगोन आं बेखौ आसा थायो ओके गाइस मोनसे बाथ्रा कि जोंनि बर' हारिनि गोबां सुबुंफ्रा गोबां समनिफ्रायनो आंबो सानो बेखौ नाजादों कि जान टप 10 रैंक लिस्टआव थानो दिनै जोंनि मेट्रिक आनजादाव थानाय थांनाय 2019 आवबो जोंनि बर' हारिनिफ्राय सासेबो गैया देग्लायबो 2020 मायथाइयावहाय रावबो सासेबो गैया मेट्रिक आनजादाव टप 10 रैंक लिस्टआव दा दिनै हाई सेकेंडरी रिजाल्ट दिनै 25 जुन दिनै दिनावबो जोंनि बर' हारिनि सुबुंखौ सासेखौबो नुनो मोनाखै कमार्स आर्ट्स स्ट्रीमनिखौ नायदां साइन्स स्ट्रीमनिखौ नायदां बाट कमार्स स्ट्रीमनिखौ आं नुवाखै बाट कमार्स स्ट्रीमाव दंना गैया आं बेखौ मिथिया बाट दासिमबो जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव टप 10 रैंक लिस्ट जों नुनो मोनाखै मा जाहोना मानि थाखाय बेफोरबायदि जादों ना जोंनि बर' हारिनि गेजेराव सुबुंफोरनि स्टुडेन्टफोरनि आईक्यूफ्रानो खम नामा ना फरायनायफ्रानो खम नामा आं बेखौ बुंनो हाला बाट जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनैसिम टप 10 रैंक लिस्टखौ आं जेब्लानिफ्राय नायदों आं जेब्लानिफ्राय नाजादों 2019 बिनिफ्राय आं दासिमबो नुनो मोनाखै आरो आं बेखौ सानो जोंनि बर' हारिनि गोबां सुबुंफ्रा नाजाबोगासिनो दङ थांनाय 2020 मायथाइनि थांनाय नैबे मेट्रिक रिजाल्टआवबो सासे सुबुङा मोनथारसिगौमोन बाट खम मार्कनि थाखायनो एसे 3 ना 4 मार्कनि थाखायनो बिथाङा बेवहाय खम जाना थाबाय ओके एनिवे आं नोंथांमोननियाव रिजाल्टखौ खोन्थानि माखासे सुबुंफोरनि साइन्स स्ट्रीम आरो आर्ट्स कमार्स स्ट्रीम आरो आर्ट्स स्ट्रीमनि सोमोन्दै साइन्स स्ट्रीमाव गासै 39,574 सुबुङा एग्जाम होदोंमोन स्टुडेन्टफ्रा आरो बिनि गेजेराव 16,928 सुबुंफ्रा पास जादों बिनि गेजेराव हिन्जावसाफ्रा गासै 94.33% सुबुं माने हिन्जावसाफोरा फरायसुलिफोरा 94.33% आव पास जादों बिबाङा पपुलेसन बिबाङा आरो 91.09% मिथिबायना 94.33% बिदि होनना बुङो मानसिफ्रा खायसे बाट आं बेखौ नोंथांमोना बुजिना लादो आं बेखौ बुंनो हानोसै 91.09% हौवासाफ्रा पास जादों माने बयसफ्रा मिथिबायना स' बिनि गेजेरावहाय साइन्सआवहाय 25 स्टुडेन्टआ टप 10 रैंक लिस्टआव गोग्लैदों मिथिबायना आरो शिबसागरखौ बेस्ट पारफर्मिं डिस्ट्रिक्ट होनना बुंदों साइन्सनियाव अके कमार्सनियाव नङा साइन्सनियाव होनदों दानिया कमार्सनियाव फैबाय कमार्सनियाव गासै 17,713 स्टुडेन्टफ्रा एपियार खालामदोंमोन एग्जामावहाय आरो बिनि गेजेराव गासै माने पार्सेन्टेज पास जानाया बेवहाय 88.18% सुबुङा माने पास जादों आउट अफ 17,713 बेयाव 88.18% सुबुंखौ नोङो पास जादों होननानै हमना ला आरो बिनि गेजेराव गार्ल्स हिन्जावसाफोरा बे कमार्स स्ट्रीमावहाय 93.85% सुबुं माने हिन्जावसाफोरा माने फरायसुलिफ्रा पास जादों आरो बिनि गेजेरावहाय हौवासाफ्रा 89.55 थ' बिनि गेजेराव 23 स्टुडेन्टखौ टप 10 पजिशनाव दोननाय जादों आरो बिनि गेजेरावहाय 3,870 स्टुडेन्टफ्रा कमार्स स्ट्रीमावहाय पास जादों फर्स्ट डिभिजन लानानै मिथिबायना चिरां माजुलि एन्ड वेस्ट कार्बि आलं डिस्ट्रिक्टआ बेस्ट पारफर्मिं डिस्ट्रिक्ट होनना बुंदों 100% पास पार्सेन्टेज होननानै बुंदों बे चिरां माजुलि आरो वेस्ट कार्बि आंलंखौ मिथिबायना आरो बिनि गेजेराव आर्ट्स स्ट्रीमनिखौ बुंनानै होनो आङो गासै टटेल पपुलेसना गोबां साइन्स आरो कमार्सखौ गोबां मानसिफ्रा गोबां माने फार्स्ट डिभिजन जाबाबो गियो गावबागाव माने माखौ फरायबा मोजां मोनो बेफोरबायदि थायो बाट खायसे मानसिफ्रा फार्स्ट डिभिजन जाबाय आं साइन्स फरायथारनांगौ आं कमार्स फरायथारनांगौ बेफोरबायदि सानो आरो खायसे मानसिफ्रा फार्स्ट डिभिजन सेकेन्ड डिभिजन आरो इभेन स्टार डिस्टिंक्शन लाबाबो आर्ट्सआव फरायो स' बिनि गेजेराव बांसिन मोजां मोननाय देग्लायनि 2020 आव नुदों आर्ट्स स्ट्रीमखौ 1,60,367 स्टुडेन्टआ आर्ट्सआव फरायदों बिनि गेजेरावहाय गासै 78.28% सुबुङा पास जादों स' बिनि गेजेराव 85.02
हिन्जावसाफ्रा बा फरायसुलिफ्रा पास जादों आरो फरायसाफ्रा हौवासाफ्रा 78.63 थ' बिनि बेलायाव जों जुदि नायोब्ला नैबे 2020 मायथाइनि हाई सेकेन्डारिनि रिजाल्टखौ नायोब्ला हौवाफोरा हौवासा गथ'फोरा हिन्जावसाफोरजों हायाखै हिन्जावसाफ्रा गोबां गोजौ लेभेलाव पार्सेन्टेज लानानै गोबां हिन्जावसाफ्रा माने पार्सेन्टेज हिन्जावसाफोरनि बिबांफ्रा बा फरायसुलिनि बिबांफ्रा गोबां बांसिन पास जादों बेखौ नायोब्ला ओके बिनि गेजेराव आं बुंनो सानदों हाई सेकेन्डारि 2020 नि साइन्स लेभेलाव माने सोर सुबुङा पास जादों आरो बेसेबां मार्क लानानै स' फार्स्ट रेंकआव दङ अबिनाश कलिता बिथाङा अनुदराम बरुवा एकाडेमि होनना बुंदों बरपेटानि बिथाङा 486 मार्क लानानै फार्स्ट रेंकआवहाय थादों टप 10 रेंकआव दै आं मोनथाम रेंक खोन्थागोन सेकेन्ड रेंकआव जाबाय नाइमा फिरदौस बरबयान होनना बुंदों बे जाबाय कनसेप्ट जुनियर कलेज बे जाबाय नगावनि बिथाङा 482 मार्क लानानै फार्स्ट जादों बे जाबाय साइन्स स्ट्रिमनि थार्ड रेंकआव जाबाय फिफ्थ साइन्स स्ट्रिमनि फिफ्थफाल बेजबरुवा होनना बुंदों साइ बिकास जुनियर कलेज गुवाहाटीनि बिथाङा 481 मार्क लानानै साइन्स स्ट्रिमाव थार्ड रेंकआव मोननो हादों दानियाबा आसामनि हाई सेकेन्डारि टपार हाई सेकेन्डारिनि दै जाबाय कमार्सनि 2020 बे जाबाय साइन्सनिमोन दानिया दा एबारनिया कमार्सनि फार्स्ट रेंकआव जादों कृष्णा महेश्वरी सल्ट ब्रुक एकाडेमि डिब्रुगढ़ होनना बुंदों बिथाङा 471% मार्क लानानै पास जादों सेकेन्ड डिभिजन थांदों हरप्रीत कौरआ बेसिकेलि कौर माने सासे पान्जाबी हिन्जावसाखौ बुंदों बे हिन्जावसा बे जाबाय सनारि जुनियर कलेज सराइदाव होनना बुंदों बे सराइदावनि 468 मार्क लानानै बियो कमार्सआवहाय सेकेन्ड रेंकआव लानो हादों टप 10 आव ओके थार्ड रेंकआव बुंदों बिनिता साहा रामानुज गुप्ता जुनियर कलेजनि होनना बुंदों कासार 466 मार्क लानानै बिथाङा थार्ड रेंकआव लानो हादों ओके माखासे गोबां दंबावो बेजोंनो दाजाबफानाय बाट फार्स्ट जायफोर लिस्टआव होदों बेखौ आं खोन्थाना होदों आसामनि हाई सेकेन्डारि टपार इन आर्ट्सआव होनना बुंदों बेवहाय सानै नुदों बेनो जाबाय पुबाली देखा बेनो जाबाय 481 मार्कआव लानानै पास जादों आरो बेजोंनो समान एखे आर्ट्सआव पुबाली देखा बे जाबाय पाथारिघाट हायार सेकेन्डारि स्कुल इन दाराङाव होनना बुंदों दारां होनना बुंबा जोंहा तेजपुर सनितपुर डिस्ट्रिक्टआव गोलैयो दारां श्रदा बरगहेन होनना बुंदों श्रदा बरगहेन बिथाङा रामानुजन जुनियर कलेज नगाव बिथाङा 481 मार्क सेम आरोना पाबुली देखा आरो श्रदा बरगहेन बेजों सानैजों सेम आरोना फार्स्ट रेंकआवहाय फार्स्ट जादों बिथांमोना फार्स्ट रेंकआव लानानै पास जादों ओके गाइस बे जाबाय देग्लायनि 2020 नि हाई सेकेन्डारिनि टपार थांनाय मिथिबायना स' बिनि गेजेरावहाय सासे सुबुंखौ आं बेवहाय जोंनि बर'नि गेजेराव आं सासे सुबुंखौ नुदोंमोन बेखौ जोंहा माथुरा ब्रह्म होनना बुंदों बिथाङा 98% मोनो एडभान्स बड'आवहाय बिथाङा गासै 86% जौखोन्दो लानानै पास जादों बिथाङा ब्रह्मपुर पानबारि GRBM स्कुलनिफ्राय पास जादों माथुरा ब्रह्म आनजादखौ 86% लानानै उथ्रिसारो ओमफ्राय बिजनीनि बिथाङा स' जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय टप 10 रेंक लिस्ट मासिखौ लानो हानाया गोबां गोब्राब जानानै दङ आं मिन्थिनो हाया मानि थाखाय बाट इयुनाव जों बेखौ लाखिनो हागोन जों आसा खालामो आरो बिनि गेजेराव जोंनि मथेब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा एसे एनै बेनि सायावहाय एनालाइज खालामनांगौ मा जाहोन जामारदों ना मा मोनसे जामारदों जों रावखौबो दुसिनो थाङा बाट जाहोना मा सासेबो बर' मानसिफ्रा टप 10 रेंक लिस्टआव मोनैनि जाहोना मा मिथिबायना बेखौसो आं बुंनो सानो स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअ नायनायनि थाखाय दिनैनि बेनो हाई सेकेन्डारि रिजाल्टआ 2020 नि जोंनि बर'निफ्राय गोबां बेनो बे दुखुनांथावा कि जोङो टप 10 रेंक लिस्टआवहाय मोननो हायाखै हाई सेकेन्डारि कमार्स साइन्स सरि आं कमार्सखौ मोनाखैमोन बाट साइन्स एन्ड आर्ट्सखौ आं मोनदों बाट आं कमार्सखौ मोनाखैमोन बाट इभेन आं मिथिखायो कमार्सआवबो थानाय नङा होननानै आरो बिनि गेजेराव मेट्रिकआवबो जोङो टप 10 रेंक लिस्टआव लाखिनो हायाखै खुलुमबाय इयुनाव जों मोजाङै रिजाल्टखौ मोनगोन आरो जोंनि दैदेनगिरिफ्राबो बिनि सायावहाय नायबिजिरगोन थेंक इउ स' माच बाय